आंथ' मा बुंबावनो आरो ओमफ्राय इयो आंना जुनथु मोनदों फिथाइखौ बेखौथ' मोनखादों आरो आं एसे मेहनत बानायदोंमोन आं माने एसे गेजेरावनो लकडाउन जाफुनायाव एसे माबाया एग्जाम पस्टपन जानायनि समायावनो आं एसे फरायदोंमोन आरो आं फरायनाया ओमफ्राय फरायनानै आङो एग्जामखौ होनानै आं सिट मोनदों आरो नोङो हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारिखौ बबेयाव फरायनायमोन? आङो राजस्थानाव फरायनायमोन केरियार पइन्टआव। बेसेबां पार्सेन्टेज मोननो हादोंमोन? आंना पार्सेन्टेजआ एसे खममोन आरो 66 फैदोंमोन आंना क्लास 12नि पार्सेन्टेजआ। नों सानसेयाव बेसेबां घन्टा फरायो? फरायनायाथ' बिदि घन्टानि हिसाब गैया बिदिनो इन्ट्रेस्ट थाबा फरायो इन्ट्रेस्ट गैयाबा फराया बेनो आरो नोंखौ नों फरायनायाव समाव नोंनि आइ आफामोना नोंखौ माबायदि हेफाजाब होदोंमोन आरो नों आइ आफानिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदोंमोन? आइ आफायाथ' हेफाजाब होयो होनाया लकडाउनावसो जों एखेलगे थानायमोन ओमफ्राय बिदिनो फरायोमोन आरो ओमफ्राय बिदिनो हेफाजाब होफादों आरो आंनि एममोन इयो IIT मोननायनि माबा आं माने उन्दैनिफ्रायनो सानदोंमोन आं माने IITनि JEEखौ होगोन होननानै माने आं माने क्लास 10आव जितिया माबा सानदोंमोन होनबानो आङो एग्जामनि कारने प्रिपेरेसन बानायदों आरो क्लास 11निफ्राय। नोंथाङा नोंनि उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम फरायनायनि सोमोन्दै मा बुंहरनो सानो? आंथ' फरायनायाथ' सब हायो बाट एसे इन्ट्रेस्ट थाबासो माने कचिंखौ ला आरो इन्ट्रेस्ट गैयाबा माने लानाङा आरो जुनथु बेलेगाव इन्ट्रेस्ट दं इन्ट्रेस्टआ बेलेगाव थां बिदिनो आरो। फिसालाया दिनै JEE एन्ट्रेन्सखौ पास खालामनानै IITआव एडमिसन मोननो हादों नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो? जोबोद गोजोननाय दङ दिनै नोंथांमोना प्राइम टाइम हेडलाइननिफ्राय फैनानै आंनि न'खराव दिनै आगान होफैनाय खारन जोबोद मोजां मोनदों। नोंथांमोना दिनै बे आंनि फिसाला प्रेम कुमार बसुमतारीनि जिथुनाखि IIT पास जानानै जिथुनाखि एडमिसन लानायनि खारनै नोंथांमोना खबर लाफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं धन्यबाद होबाय। आं जोबोद मोजां मोनदों आंनि फिसालाखौ दिनै बेबायदिनो आंनि फिसाला बायदिनो जोंनि उननि जेनेरेसन गथ'फोरा फैबाय थानाय गथ'फोरा जाहाथे बे प्रेम कुमार बसुमतारीखौ फल' खालामो आं बेखौनो गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। नोंथाङा नोंथांनि फिसालाखौ IIT एडमिसन जानायसिम फोरोंनायाव नोंथाङा माबायदि दुखु खस्थ' लानानै फोरोंदों? आं आंनि गथ'खौ फोरोंनायाव खस्थ'आ सेरखम मोनाखैबाबो रांखान्थिनि प्रयजन दं बेवहाय। मेन खोथाया जाबाय आं बे गथ'खौ आंनि गथ'खौ आं गुवाहाटि साउथ पइन्टआव फरायहोदोंमोन। बेनि उनावहाय बे साउथ पइन्टनिफ्राय क्लास 10खौ पास खालामनानै बियो जयपुराव फरायहैदों कटायाव। बे कटायाव बियो बोसोरनै फरायनानै उइदाउट कचिंयैनो बिथाङा दिनै बे मोननो हानाय गोहो फैदों। आंनि फिसाया जेरै फरायनानै पास जादों बेबायदिनो रायजो राजानि फिसाफ्राबो गोसो होनानै फरायना IIT सिटखौ मोनथों आं बेखौ आंनिफ्राय आसा खालामहरबाय। गिबियावनो प्राइम हेडलाइनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंनि ओनसोलाव बेनो प्रथम एबार 2020आव सानै गथ' IIT मोनदों बेनो प्रथम आरो बे हिसाबै जोङो गोग्गानायबो मोनदों आरो एबार आरो मोनसे खोनाबावदोंसो मोजां मोनसे रिजाल्ट एबार निटआवबो सासे पास जादों होननानै जों खोनादों बेखौबो जों बरायगोन आरो दा बावैनो जों बरायनायनि हाबाफारिफोरखौ लागोन। समनि एसे आंखाल दङ बे साननैसो बे समनि गेजेरावनो जों सम दिहुननानै जों बिथांखौबो जोङो निट पास जानाय गथ'फोरखौबो जोङो मा होनो फेलिसिटेसन खालामगोन जोङो आरो बेजोंनो आं मोनसे मेसेज होनो लुबैदों जोंनि जायगायाव गार्जेनफ्राबो एसे कनसियास जाबाय आरो दिनै जानो गोनां जादों दिनै कम्पिटिसन जुग जाबाय आरो बे कम्पिटिसन जुगाव जोङो बेराफारफ्रोमबो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जोङो पारगट जानांसिगौ। दिनै जोङो मिसिंफोरनि जों खाथियाव थानाय मिसिंफोरखौ जों नुदों देग्लाय 2020आव 30 जन निट पास जादों होननायखौ खोनादों आरो बेखौ जों मिसिं अट'नमास काउन्सिलाव जों मैया दाख्लैसो रायज्लायदों आरो बेखौ उपस्थापन आंबो खालामदों जोंनि बर' गथ'फ्राबो साथाम पास जादों होननानै आरो बेखौ लानानै जों दिनै माने गौरब जादों मानोबा फिउचाराव जोंहा जेबो बिदि खोनाफेराखैमोन जों खिन्थु बेनो प्रथम खोनादों आरो बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों।